आसामनि सा सानजा भारतनि आरो गासै भारत आरो मुलुगनिनो सासे माने आइकनिक सासे आर्टिस्ट आरो सासे गागि मेथाइ खनगिरि बिथाङा प्रडिउसार मिउजिक कम्पोजार मेथाइ लिरगिरि गासैबो बिथिङाव आखा फाखा सासे जाफुंसार व्यक्तित्वनि सुबुं जुबिन गार्ग जायखौ जोङो जुबिन दा होननानै बुङो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया थांनाय 19 सेप्तेम्बराव सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव जों जिखौ खौरां मोन्दों बाहागो लानो थांनायाव हरखाबै मोनसे जाथायाव गोलैनानै अबथिरायै बिथाङा रुंसारि जायो आरो दिनै रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ दिल्लीसिम लाबोनाय जाबाय दिल्लीनिफ्राय न' फारसे आरो दिनै खरुखजायाव रायजो राजानि श्रद्धान्जलिनि थाखाय बिथांखौ लाखिनाय जागोन होननानै जों खौरां मोन्दों दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो माहारिनि आरो जोंनि आफादनि जि मोनसे बिबान जुबिन दाया जिहेतु गासै हारि माहारिनि प्राय 40,000नि खाथियाव 40टा भाषायाव बिथाङा मेथाइ खनदोंमोन आरो बर' रावावबो बा बर' मेथाइ गोदान मेथाइ बिथाङा 2015-16-17 मायथाइ समाव मोनसे गोदान सानदांथिजों गोदान मोनसे बिथिं होनानै माखासे मुंदांखा मेथाइफोरखौ बिथाङा खननानै गालांदों आरो गोबां हारि माहारि बिथाङा गावनो मेथाइ सुजुनो गावनो मेथाइ खनदों दिनै बिथांनि जि अमर सृष्टि आरो बिथाङा होलांनाय जिखिनि बिहोमा बेखौ जोङो मान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु जिल्ला दखरा इउनिटआव जोङो बिथांनो श्रद्धान्जलि बिबार बावनाय मान बावनाय हाबाफारि जों लादों आरो 2 मिनिट बिथांनि मुङाव जों कन्डलेन्सनिबो हाबाफारि लादों मोनाबिलियाव 6 रिंगायाव बिथाङा जिहेतु 52 बोसोराव माने रुंसारि जादों बेखायनो 52टा आलारि बाथि बा ममबाथि जों सावनानै बिथांखौ जोङो जोबथा बिदाय होनाय दुलाराय बर' फरायसा आफादा लादों जुबिन गार्गआ बड'लेण्ड बा बिटिआरजों बा बर' हारिजों खाथि सोमोन्दो दङ मानो होनोब्ला बिथाङा तामुलपुर हायार सेकेन्डारियाव मेट्रिक पास खालामदोंमोन स्कुलिया जिखिनि स्कुलिं बिथांनि जिउ जोंनि बड'लेण्डनि मोनसे हार्टलेण्डआवनो बिथाङा फरायदोंमोन आरो गोबां खेब टंलायाव थानाय जाय पबित्र राभा बिथांनि न'खराव NSD बिथांनि न'खराव बिथाङा भिजिट खालामफैयोमोन क'क्राझाराव चिराङाव गोबां समाव बिथाङा दावबायहैदों आरो जोबथा खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुम्मा दतमायाव जि जानानै थांबाय बे जुथुम्मायाव हारिमु बिलिफाङाव हांख्रायनो आं टेलिफनिक बिथांजों डिसकास खालामदोंमोन आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे बे बाराव आं फैनो हानाय नंला लण्डनाव आंहा शुटिं दङ किन्तु 2026आव एबसुनि जिखिनि जुथुमा जायो जेराव नोंथांमोना लेंहरो आं बेयावनो बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन किन्तु बिथांनि कमिटमेन्टआबो आद्रा जाबाय जोंनि मिजिं आरो आसायाबो आद्रा जाबाय दा बे मोनसे दुखुनांथाव थासारि आरो दिनै हाजार हाजार लाख लाख माने आसामनि बिभिन्न जाति जनगोष्ठी बिभिन्न भाषा भाषी धोरोमारि सुबुंफ्रा जुबिन दानि थाखाय माने मोदै हुगारदों थारैनो बिथांनि हरखाब अबथिरा जिउ नागारनाया जोंनि आसामनि थाखाय आसामनि हारि माहारिनि थाखाय सा सानजा भारतनि मुलुगनि थाखाय जोबोद गिदिर खहा जेरैबायदि माइकेल जेक्सना खम बैसोआवनो बिथाङा रुंसारि जादोंमोन अबथिरायै बेबायदिनो जुबिन दायाबो दिनै माने 52 बोसोराव 52 इयार्सआव जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांबाय बिथांनि जिखिनि अमर सृष्टि बे हदाय सानफ्रोमबो अमर जानानै थागोन आरो बिथांनि मेथाइफोरा जेब्लायबो हारिमुजों जोंनि जिउ खुंनाय सहज सरल साधारन जिखिनि जोंनि जिउनि थासारि जोंनि आगुनि गोजाम दोरोङारि गेलेनाय बायदिसिना मुवा बेसाद आरो गोदान जोलैखौ इन्सपायार खालामनाय बायदिसिना बिथिङाव बिथाङा मेथाइ खनदों मेथाइनि मुङाव बिथाङा मेथाइ सुजुआमोन जों जिखौ नुयो मोनफ्रोमबो मेथाइयाव माबा नङा माबा मोनसे बिराद गोथौ आरो गुरुत्तपुर्ण ओंथि हाबनानै थायो आरो बिथांनि मेथाइफोरखौ खोनायोब्ला बे ओंथिफोरखौ जि मोनसे भेलु बे भेलुफोरखौ जों मोनो दा बेखायनो बिथांनि सृष्टिया गोरलै नङामोन आरो बिथाङा खम समावनो टाफ आरो माखासे माने
गोथौ सिन्ता खालामनानै बेफोरखौ सोरजिलांदों जुबिन दाया जेब्लाबो जोंनि गेजेराव अमर गोथां जानानै थागोन आरो जोंनि जि बिथांनि गोसोखांथियाव इयुनाव जोङो माबाफोर बेबायदि हाबा मावनो हायो नामा बेनि थाखाय जोङो सावरायगोन आरो सावरायनानै जों थांखि लागोन गोजोन्थों